Halo, halo Sanjit bro, thank you. One like down ang on okay on dan okay deh. Sunny boy blog. Hi, hello. Thank you. Ona meka baje punya bye. Hello, hi, okay. Hello, hello. Welcome. Nang niel biaw boray ne thab. Hello. Ma oंख्रि जाबोखो बाजै? Ma खबर मोजां मोजां जोंना सानि बय ब्र थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना आंनि एरियायाव सफैनायनि थाखाय खबरा मोजाङानो आरोना नोंहालाय मा खबर आरो मा ओंख्रि मोनजाबोखो? सन्जित ब्र अन थेंक इउ नयसनो ओंखाम जानो अके दे मोजां मा ओंख्रि जाबोखो रनिन्द्र थेंक इउ न्यू फ्रेन्ड जइन मी आदसा लोगो गैया होमबा सोरजों सोरजों लोगो दङ लोगो गैया नायनानै खालामबा दा आं ब्लु होना होनि दे ब्लु होबाय आङो सोरजों सोरजों लोगो गैया बेक खालामजोबगोन आरोना सिन्था दा खालाम लोगो खालामलायबानो जाबाय अखा हानो नागिरदोंलै जोंनाव खोरोमगासिनो सोरनिबा ब्लग अन थेंक इउ ब्र अन थेंक इउ सन्जित ब्र अन थेंक इउ ओमफ्राय अनामिका बाजै अन हेलौ हेलौ हेलौ
कल जाखोना माखो? Cuma six. Six. Hi bro, halo. Fatima. Yo, onamika gwjwn. अखासो हानो नागिरलायबायब्रा र' दे दसे थाथ'। Thank you थुलुंनि सफैनो हादोंमोन र' आं अन दं अके
Thank you. Dan on gwjwn. Bro, आं थुनथुलिखौ नायनो ओंखारबाय दं ब्र नायनो ओंखारबाय दं ब्र आदसा नायदो होमबालाय अखा हायाखै नामा अखा खोरोमगासिनो माथो अनामिका बाजै अन नोंनो लायना होफैनोसै दे नों लाफैलै आंनो नाङालै मालायनि हिनजावखौ मानोरा नो ओरैनोलै नों गाबबालाय आं लाबा नों दा गाबगोनसै आं लानांगौबा Lanjut bro on bे मा खबरनो अन्थाइ गोलै खोमा
माखो मा हांखो अन्थाइ गोलैखो ना माखो अफायब्रा जोंनाव गोलैयाखैलै MMB आमायसो मानो ननामिका बाजैया जोंना ओमफ्राय मा होनदों आं गामियाव दं बियो सन्जित्रनो अन आं मा जाखो नों गाबो नामा बे गाबगोनलै मा होनदों जोंनिथिंबो अखा फैबाय दावरावथार नै जेबो खोनानो नागिरा आदसा दाबो खोनायाखै नामा होमबा जोंनाव ख्रेब ख्रेबसो ओमफ्राय सनजय ब्रन मा होनदों अन्थाइ गोलै गोलोम लों लैबाय ना मा होनखो गोलैबायसो जागौमोन बे आरो मा होनदों MMB ओंखाम जाबायना जायाखैनो दहायनो जादों खोमा आमोखाया बिहामजो खुरनायखौ दा बिहामजो खुरनायखौसो जाग्रा जाखासिगोन बे हिनजावथ' लानो रोंखाला अनामिका आनैसो आइ हेट इउ नो मा होनहरखोलै बेलाय बोरो मा होनहरदों बे मा आइ हेट इउ होनलायलायनाय जाखो MMB आमायसो मा खबर ओमफ्राय लिर मिस्टिक जानायखौ सुद्रायनांगौ आंनि गोरोन्थि नङा बे मबाइलनिसो गोरोन्थि मा ओंख्रि जाखो थुनथुलि मेदाम दा ओंखाम जानो रोङा नै बिबर'आ हाब दहायनो खौनो औ नै आइ हेट इउ नो नोंबा मा बुंनानै लाखो अनामिका आनैसोआ आंनि लाइफआव फैयानो ए जोंबाय होनबा एलबियाव फैजायैनि सन्जय ब्र अन टल अन सन्जय ब्र अन बिक्रम ओमफ्राय नेक्स्टबो लाइभ होबाय सोरनाव मोनसे जाबाय आंनो दिनाव खननै होयोदांलै मेक्सिमाम माबाया तुला अन
ओमफ्राय दा बिक्रम मोनदों मा मैगं जानाय मोननै मावनो जोंना माबासोमोनलै आलु जहलसो जेबो मैगं गैया। मा खबर आमाय सोरखौ होनखोब्रा लियन औ ब्र दिनैनि डिउटि दिनै डिउटि गैया आंनालै सब समाय खालि आंना जोबनो रोङा टाइम जाथ'वाखै नालाय एस एम मोखि सफैनो हाबाय थेंक इउ स माच नोंसोर आंखौ रायखुमा रायखुमाग्रा जाजोब्बाय दाना आं सिमां नुदों रायखुमाखोलै ओमफ्राय जोंना सोर सोर फैनो होनदों टेकनिकेल निटस ब्लक थेंक इउ ब्र बर'ना मामोनथाय मानसियाबो बर'सो मोनदां ना बावलायलांबायलै आङो ओमफ्राय एस एम मोखिया मा होनदों माजों सोलाखो एखेनो आलु जहलसो एखे नोंस्रालाय औ नोंसिना दाउ होनदों नामा मानि मुलि जाबाय थानो लोमजानोसो ओंखारलायाखै होलायबाय बे हा हाय हेलौ बिक्रम अन ओमफ्राय जोंना एस एम मोखिया मा होनदों एम एम बि आसि बोरो
अबाव दं न'आव दङलै मा खालामनायखोथाय बियो ओमफ्राय जोंना मा होनदों बिक्रमा ओइ लागाव गोमदों मा बुस्थु बेरफुैखोथाय गोजौआवबा मा होनोथाय बे गामियाव फैनानै मा दुस्थ' मावफैदों नोंनो माथो मावखो बेलाय गामियावसो आनैसोनो बिक्रम अन बिक्रम अन थेंकिउ भिडिअ बानाय होनना बानाय मोनबाय एमि ब्र' अनामिका बाजै अन सानसुलि सफैनो हादों थेंकिउ हा नो हैस बबे जायगायाव दंब्रा बिसोरलाय सेम बिमा मा मैगं जानाय ला एमावनो मा जाखो मा ओंख्रि सोलानाय सानसुलि मा ओंख्रि मोनजामारखो सन्जय ब्रन माथो मेनकथार ब्रनो मारै होनखोथाय बुजिलाय लाङाखिसै आं ब्रनो आं बुजियाखैलै सन्जित ब्र मा होनदों सन्जित ब्रआ मा खालामदों ब्र'नो होनो ओरैनो जिरायना दं नोंसोर कमेन्ट फरायगासिनो आरोना ओमफ्राय मा होनदों ब्र' होनो खोनायाखै नामा सानैल' खिथागासिनो नै ओमफ्राय उनाव
बैसामुथिया मा होनदों? मैया हरनिसोमोन बिमा लोक्षि सिब्रु दाउ लकेल आदसा गोथाव। मा जाखो नो? जेबो जायाखैथ' खोनायाखै आं रायलायनायखौ खोनायाखै? बैसामुथि अन ओमफ्राय सन्जय ब्र अन। एम ब्र'आ बोरै? साला बिहामनि दुगैनायखौसो नायखुमायो बे नामा बेलाय? सिम 35 थांबाय। अनलि 25 मिनिट। आनायसोना बिहामजो दंलाय बावोसो होनबा सेंग्रा नंलाथ' बियो लोगो गोनांखासो बियो। अके अनामिका बाजै अन सेंग्रा नङा दे सेंग्रा दासिम बेखौ जावबायलै बेखौलैसो नंबायलै बे सन्जय ब्र अन ओमफ्राय अनामिका बाजै अन ओमफ्राय मा होनदों बोरोरा हामायसो लाय गोजौआव थांबाय। सन्जय ब्र ओमफ्राय मा होनदों अखा हायाखै नामा फ्रि फ्रि हाबाय थादोंमोन दा नागारथ'लायबाय आरोना
हाहांदोंमोन एसे एसे खोरोमहांदोंमोनबो जोंखै अखा हानो नागिरदों र'नो दोमैलुलु जाना दं दहाय फुंनिफ्रायनो साना गैया माबा सान्दुंआ गैया आरोना खोबहाबना दंजोबो जोंनावबो थेंकिउ ब्र ओरै खाथाफोरसो बख'लायदोंमोन लाइनखौबो लाइन फैदोंना फैयाखै जायाखै फैयाखै जारलासो जानोसै दा चार्ज होनो मोनाबाथाय दा अथिरा मालाय दखानाव थांनो ओंखारबासो फैनांगोनसैलाय बे होथावाबो माथावाबानो बबाव दं बेनो जानो मानसियानो गारदावदों ना मादों जाखो खंरा बिक्रमाबो खारबाय खोमा Rameka on, thank you. बोरै ओरै मुलि जाबावनांगौ नोंहा मोनसेल' जानानै दलद थायो साला रावबो गैया माथो खि गैयालै आंनाव थाखाया मानसिफ्रानो बारा गोबाव होखाला आंबो बिदि जायैखायनो बालायबो लांबाय आं लेभेल बेखौनो होनोनो मालाय थांबाबो फैथाराबालाय माथो खालामनो आरो
Menkwo on. Thank you, Bajai. Thank you. Yes, menkwo on. Mania gila mau going back. Sanjwopu दंलै आं नोंखौ दं नंखादोंमोन आं माने गैला माने थांबाय gwjwn sanjwopu लाउराय होबाय आं थेंक इउ ब्र आंनावथ' सिखारानो दस्रानाव उराय होनो नागिरबाबो जाया आंना सिखारा माबायानो लाबानो ब्र नों बहानिमोनलाय आं क'क्राझारनिसोरा क'क्राझारनि आं ए ना नोंसिना उदालगुरि ना मा होनदों उदालगुरि मालाबा बेरायहैनांगौ र' बिसमुरिनिसोलै जोंना उदालगुरि ब्रनो निथुमोनखौ सिनायोना निथुखौ सिनायोना सिनाया नोंलाय 26 तारिखआव क'क्राझार थांगोन आं ब्र आदसा अहायबा मा जायगायाव फैगोनबा ए बिसमुरि दं मा जायगायाव फैगोनबा नोंबा मेकअप gwjwn थेंक इउ बेसे गोबाव थांखो 57 47 लाइन फैबा आंसखौमोनब्रा दसेनो सानसुलि ओमफ्राय खारनानै दासो फैफिननानै आं अफ थाबाय मबाइला थुलुनिसो ना मा होनखो बायदि एमाव अके
थुलुसो आं आं थुलुस अफिसाव थांजाबाय होनबा सानसुलि जइन मि थांखोना माखो दा हनै जइन खालामना होनोनो सनजितखौ थांबाय सोनदां अनामिका बाजै अन SMP अन थेंक इउ अनामिका बाजै अन SMP अन थेंक इउ गाइस man गल जाखो ना माखोरा बिदि जाखो लाइन फैदोलाय दा बोरै जाखो लाइनालाय अनामिका अन थेंक इउ जावहा नै माया मानि सनजित ड्र अन अनलाइन टुल माथो अनलाइन टु नेटनि थाखायसो खिन्थागोन ना खारनायखौनो मिथिला मानियाथ' गैखाला जाहैखाबाय सानैल' खालामखाबाय मानिया सासेना अफ जाबायनो सासेया मा खालामखोथाय मिथिला SMP अन बारा गोबाव गैथारला र' दोनथ'नोसै आंबो 53 अनामिका कारेन्ट दं नामाथाय कारेन्ट दं नामाथाय ना बबाव कारेन्ट दं ओमफ्राय बर्डखौ गायदोंसो मा बर्ड
खाता बोरा खरा मा खर बेनि खरा बागातुलि बिचारे आंना ओंखाम जानोसै जागासिनो आदसा जागासिनोसो दे ओंखाम जागासिनो नानि मा ओंख्रि दंमोन अनामिका बाजै खोनासंगासिनो मा होनदों आं ए खोनासंगासिनो आदसा गैथारला सनजित गयारि अन मादों वाइटि बेसे जाखो गैयालै दाबो 1 किल एसेल' बारदों 1 इयार्स जालायबाय ओमफ्राय दाबो खालामनो हाया बाराखै जारलायानो जुर गैया नै एसेमेखि मोनासो मालाय जोंनि उनसिम खुलिनाया मालाबानो होलांबाय मन' जाहैबावबाय हनै सनजित गयारिया माबा नुदों सोर अन सोर बुंखो होनदों अनखो हिन्जावनि माथो बिबाजै आं बिबाजै थेंक इउ हिन्जाव नांगौमोन बाजैनो र' नागिरना ला नागिरनानै सनजित ब्र मा ओंख्रि जाखो होनदोंमोनथाय इसोर मानसि बुरजाबासो मोजां मोनो कमेन्ट गेलेनो ओंलै जायाबा आंनाव मानसियानो मुहुनि होना ला नोङो जाम्बा मानसि जानायनि मबाइलाव जाहैदो मुहिनि होनानै लादो अजा नागिरनानै मोजां माहाजोननि फिसाजोफ्रा आंनियाव हाबफै होननानै जारिगोन हाया नोंहा अजा नागिरनानै जारिनानै मुहिनि फुननानै ला सिख्लाफोर मोजां फैनायनि गांगु अजानाव गारि गोलावफोरनाव एसमखि मोननावसो नोगोद बांगालफोर दंलै बिसोर लागोआवसो थांनांगोनदां बांगालफ्रा गोरोंथार बांगारफोर दं बिसोर लोगोआवसो गोगोमनो दारि हुम्मा नों नुदों आरो बिसिनिनाव ना थांखांबाय जोंखि अन निसिन थांख' 59 मिनिटआवनो होनगोन आं बाय लादो दे ओइ बाय बारग'नोसैसो नै बाय गाइसमोन गोजोननाय थाबाय दे जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय
बाय बाय दोनसै दे आङो एसेनोखि बांगाल गोजासो बांगाल गोजासो मिथिखायो आं बांगाल गोजासोखा सनजित ब्र अनामिका बाजै बाय बाय दे बाय बाय दोनथ'बाय आङो 59 मिनिटल' होनानै दोननाया दिनैबो बेसेबां फैयो बाय बाय